नोंथाङा गोसोखौ माबादि मोनदों? फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। दिनै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्टनि फ्रेसार्स दं आरोना। जों सिनियरफोरा जोंखौ जुनियरफोरखौ बरायगोन आरोना। बेवहाय जों दा थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' डिपार्टमेन्टनि फ्रेसार्सआ माबायदि जायो नोंथांमोननो खिन्थिनो मोजाङै नाजागोन आङो। थादा बिदिब्ला गाइस इउनिभारसिटिखौ मोनबाय। एटिएमआव फैसाबो दिहुननो हालायोनो इउनिभारसिटि मोखाङावनो। बासआनो स्टुडेन्ट लाइन खारलायबाय। मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड। नोंथाङा गोसोखौ माबादि मोनदों? गिनाय मोनदों। गिनाय मोनदों? जोंखौथ' सिनियरफोरा दा जा सोंखासिगोनलै। जों दा बेथिंजाय थांगोन। बेथिंजाय जों डिपार्टमेन्टआ दोङो। मेंनानै जिरायलायबाय बेसेराया। माबायदि मोनदों गोसोखौ नोङो? मेंदों। गोसोखौ बिराद गिनाय मोनदों, गुलुब गुलुब मोनदों। बेनो आरो बर' डिपार्टमेन्टनि हाउसआ। आं मोनथियालै नोंसिनिसो खोथा आरो। ओइनियाव फट' साफायना हामदो। बेस सिथाबदो ना? जोंना बेस सिथाबना होबाय। बड' डिपार्टमेन्टनि 3 फ्ल'र गोजौनिफ्राय भिउआ बिदि नुयो गाइसमोन। हाजोखौ जि मोजां नुहुरदों। नोङो हमना सोरखौबा फसायनानै दंलायनो हा बिराद फसायो मोनसे खिन्थु मोना खिन्थु नों दिनै चान्स मोनथारबाय सोरखौ फसायदों होनानै लाबोदो दे। मोसानायनि सिगां आं मोनसे कल खालामनो गोसो जाबाय र'। माने फंबाया जोंना
गिबियाव फंबाया मैगं खानायनि एक्टिं दिन्थिग्रोदो मैगं खानायखौ नालाय मैगंखौ बोरै खायो 파치바시타니फ्राय जोंदोंमोन बिनानावनो थांनानै लानानै फै फारसेनिफ्राय सिगां फैसा लाना फैनांगोन नों जायखौ फसायदोंना नोंनि लोगोफोरखौथ' मोजाङै मिस खालामनानै फै सानैया आं मोनसे जायगायाव अन्नानै जोंनि सिनियर फारिलाइफोरनि सासे सासे दे जोंना फंबायनि डायलगआ ओरै जागोन आरो लावगि साहा फुदुंनाया बारा मोजां जायाखै दे नोंना दे एक्सन Oke, jadi sab fuduknya mana tadi? Sama apa lah sab fuduknya? मा होनदों मा होनदों साला जानो फुनोबासो लावगि जि जोम सुनोबासो लावगि बे लावगिखौ मोनबाय नों बे ज' खर' जानो आरो जानो होननाय बिनायखौ मोननो नाङा सना एसे सबायसो सना अनलासो मिथिगौ नों अनला संनाया बेसेबां खस्थ' जायो देनां मालाबा अन गुन्दै हिनजावसा नोंनि हिनजाव दासो जोब्बाय गाइसमोन प्रग्रामा सिनियरफोरा दाबो मोसागासिनो दङ जों आरो फैग्रोबाय आरोना मोनानायखाय